हेलो लोगोफोर आङो भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो आङो दिनै मा खालामलाय मोनसे जायगायाव थांनो नागिरगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो आं बबेयाव थाङो दा आङो एटिएमआव फैसा दिहुननो नागिरगासिनो नों नायलांबाय थादो नोंथांमोना मैगं बाजारफोर Oke. Oke. Sialan naik ke kusia. Lang. Jadi dia. Dengar nih na kusia tuh, dengar nih. Dengar sih. Dia kasung, dengar lo boleh. Kenapa sih? Hangsip sialan naik dulu ke sini kamu deh. Hah? Siapa yang cakap nama? Biasa sambrang kerja hasil naik dulu ke kot bayi naik dong. 3 besar pas mau sih. Kot bayi naik dong. Naik dong terus. Bazaarनिफ्राय बोरमा बेदर लाबोबाय लोगोफोर बेनिफ्राय सामब्राम गुफुर पियाज माबा हाइजें खुसिया लाबोदों नै थाइजौबो न'निफ्राय थाइजौ लाबोफादों आङो लोगोफोर आंना फिसालाया रेनकटखौ गानबायानो आं बाजाराव लायनो थांदोंमोन रेनकट एसे गेदेरसो जाबाय नोंदां नै बोरै नै बाबा ओरै नै हेल' लोगोफोर आं थावखौ सारायाव होनानै लाखाबाय दा आङो बेनिफ्राय देखाना दोननाय इनग्रेडियेन्ट्सफोरखौ होनोसै आरो जिरा मस्ला सामब्राम गुफुर हाइजें जिरा पाउडार सामब्राम गोजा बेफोरखौ एवनानै लाग्रोनोसै आङो बेनिफ्राय आङो बेदरखौ होनो हासिगोन आरो नै लोगोफोर नायलांबाय थादो आं दायो सामब्राम गोजाखौ एवना लाग्रोनोसै आरो दायो आङो बेदराव मस्ला मस्लि होनानै मोजां एवफ्रामना लासिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो नामा बेयाव आलु होनानै होबाय मोजां एवफ्रामना लाखाबाय आङो दा आङो दै होनानै होसिगोन आरो नै लोगोफोर आंनि ओंख्रिया गोदौगासिनो मोनसिगोनानो दसे थाबावगोन नै ओंख्रिया मोनबायानो आंना दैखौ दसे थानानै खांसिगोन आरो